আমার রঞ্জিত বসুমতাৰী ছাৰক তেখেতক এয়া তেখেতে চিটাকা দিছে ভাঙিব আমার কার্যবাহী সদস্য রঞ্জিত বসুমতাৰী ছাৰ আৰু CHD ছাৰ লগতে আমাৰ গৌতম দাস ছাৰ সকলের বিষয়ে এতিয়া আমার কার্যবাহী गोजोननाय मोनदों आं जिउआवहाय मोनसे नेशनेल पार्कनि टुरिस्टफोरनि बेरायनायनि जा हाबाफारि बेखौ बेखेवना होनो मोननायनि थाखाय आरो बे आंनि हिस्ट्रि मोनसे सान जानानै थासिगोन खिन्थु खोन्थाया जादों बाख्नायथावना बाथ्राया जादों बे हालामनि मानसिफ्रा ओरैबायदि कनसियास जे बे हालामखौ जौगाहोनायनि मुङाव जोंनि बे नेशनेल पार्कखौ जौगाहोनायनि मुङाव ओरैबायदि सांग्राङै खौसेथियै खामानि मावबोबाय थादों आरो बेखौ लानानैनो दिनै जोंहा मोनसे फोथायनाय दङ टुरिस्टफोरा देग्लाय बांसिन जोंगा मागायै ज' जाजायै फैगोन मानोना गोबां सम लकडाउननि थाखाय फैनो हायैनि जाहोनाव मानसिफ्रा एक्साइटेड जानानै दङ मानासखौ बेरायफैनो थाखाय आरो नर्थ इस्टआव नङा इन्डियायाव बेरायथावना जायगाया मानासानो बयनिख्रुइ साबसिन थावनि जायनि जाहोनाव मानासखौ बयबो नोजोर होयो माखासे आरोंदायारि जेंनानि थाखाय थांनाय बोसोरफोराव फैनो हायाखैमोन देग्लायथ' जोंहा बेफोरबायदि जेंनाबो गैला नंखायनो आं सानो मोजाङै मोजां जाफुंगोन होननानै आच्चा सार दिनै मानास हायुङारि बागाननि भुयापारा रेन्जनि माखासे थावनिफोराव गोबां सुबुंफोरा दखल खालामनानै बा बेफोर जायगायाव हायुङारि बागाननि माखासे थावनिफोराव बे एसे सावरायनो गोनां दङ मानोना मानास नेशनेल पार्कआ जोनोम जानायनि सिगांनो माखासे हालामावहाय जायफ्रा मानास नेशनेल पार्कआव गोग्लैदों बे एरियायाव हाबनानै दंखायोमोन मानास नेशनेल पार्कआ जानायनि सिगांनो खिन्थु जोंनि माखासे हयथ' बै समनि अफिसारफ्रा बे हालामखौ सरजाबजोबनायनि थाखाय बेखौ इनक्रोच एरिया हिसाबै देखायना लादों नामा बुंनो हाला दा सावरायनो गोनां दङ जेखियानो जाया बेखौ लानानै जोंनि साखाथि फाखाथि थानाय मानसिफ्रा टेनसन जानो नाङा गिनो गोनां गोनांथि गैया सावरायनायनि गेजेरजों गासैबो समस्यानो समाधान जायो नैबे समाव नोंथांनि पावाराव फैनाय लोगो लोगो नोंथाङा नैबे समाव माबायदि बिफाव लानो सानो स्पेसियेलि मानसिफ्रा बुंदों एज पार दा माने अर्डार अफ दा सुप्रिम कर्ट मोनफ्रोमबो इनक्रोच फरेस्ट एरियाखौनो रिकभार खालामजोबनांगौ मोनफ्रोमबो इनक्रोच एरियाखौनो खिन्थु माखासे ओरैबायदि एरिया दङ जाय एरियाखौ सुप्रिम कर्टसिम मिसगाइड खालामनानै हरनाय जादों गतिके बेखौ स्टाडि खालामनो गोनां दङ सुप्रिम कर्टआ अर्डार होदों नंगौ खिन्थु जोंनि लकेल एरियानि जा इन्डिजिनियास मानसिफोरनि थानाय थावनिफोर बे थावनिफोरखौ सरजाबनानै जोंहा मावनांगौ माखासे खामानि दङ साननांगौ माखासे बिथिं दङ जायनि जाहोनाव बेफोर गासैबो जेंना जेंसिफोरखौ सावरायनायनि गेजेरजोंनो जों फोजोबनो नाजागोन